खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आथिखालनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बलिउडनि मुंदांखा एक्टर मिस्टार विवेक ओबेरय बिथांखौ गांसे बर'नि आर'नाइजों मान बावनानै बरायदों होनना खौरां मोननाय जादों। नैथियाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि फैगौ नभेम्बर 2022 दानाव बर'नि गासै गेलेगिरिफोरखौ लानानै नेशनेल स्पर्ट्स कनक्लेभनि मोनसे गेदेर जथुम्मा खुंगोन होनना बिथाङा फोरमायदों होनना खौरां मोननाय जादों। थामथियाव दं मैया सोनाब बेंगल बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानगोनां बिदुत बसुमतारिया बेलासिनि 4 PM रिंगायाव हरखाब रुंसारि जायो होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि रुंसारि जानांनाय बिथां बिदुत बसुमतारिया बर' हारिनि सासे राफोद लिरगिरिमोन आरो बिथाङा माखासे बिजाबफोर सोरजिना गालांनो हादों। बेफोर बिजाबफोरनि मुंफोरा जाबाय फारियै सोमोनांथाव, दोबैफिननाय दिङा, गोखा गोदै आरो गोबाब। बे गांथाम बिजाबखौ बिथाङानो लिरदोंमोन होनना मिथिनाय जादों। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव आंनि चेनेलनिफ्राय गोबां दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होनना इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। ब्रैथियाव दं मैया जनता भवननि केबिनेटनि सावरायमेलाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' सोलोंथाइ दावगानायनि सायाव खामानि मावगोन होनना बाथ्रा होयो आरो गंनै प्राइभेट इउनिभार्सिटिबो गायसननाय खोथा होदों होनना गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियायाव फोरमायदों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।